आंखौ रेप खालामनो नागिरदों माखसालै नोंसोरखौ रेप केसआव फानदायजोबगोन आङो जोंथ' नोंखौ रेप खालामनो फैयाखैना जोंथ' जौखौसो ल'खौनो फैदोंमोन साला नोंसोर मालाय मावना जानायाव एसेबां मेगन गोसा नोंसोरखौ रेप केसआव फानदायजोबगोन आङो एसे थान्दा जा मानो एसेबां गरम जालाबायदों नोंलाय मानो थान्दा जानांगौ मालायनि एसेबां मोजां खामानि मावना जानायाव एसेबां मेगन गोसा नोंसोरो नोंसोरखौ दानो रेप केसआव फासायनांगौ नामा हेद जानाय नंलालै बेजों थांसैथ' हट नों जोंनावनो थांनाय जालासो जाबायमोन जोंहा नोंसो मालायनि मावना जानायखौ मेगन साग्राया मा बुंखोलै पुलिसखौ जोंग्रा नोंसो मेगन गोसा मेगन गोसानि बाथ्रा नङालै बाजै आं पुलिसखौ नोंसानाव थिनहराखै बे पुलिसफोरा एरदावखौ नागिर फैनायखायसो आंनाव सोंनायखाय नोंसानाव दं खोमा होननानै थिनहरदोंमोन आं नङा नोंसोर मालाय गोरिब सुबुंनि मावना जानायखौ मेगन साखायो ओइ बाजै नोंना बांद्रायबाय सालायखौ हारा गैया होननानै जानला मानला फिदिंबानो जाया मा जानला मेला फिदिंबा जाया नंगौखौ बुंनायखाय लाजि मोनदों साला जा नोंनि बाथ्रा खिन्थु आं बारा साबजानाय मोनासै नोंनि गोसोआ एसेबां गेसाव आं दिनैसो मिथिबाय नों आंखौ गोसो बुंबाय नोंखौ आङो रेप केसआव फानदायनो हायाब्ला आंबो सेरेब बेफारि बेरेब बायलाय नङा केस होनो आंखौ केस होनो एसेल' माइरंआव टेब्लेट होनानै बुरजा जौ दिहुननानै मानसिफोरखौ लोंहोना बिलुन बायदि बुहोजोबबाय नोंसोरो हाब साला जात नों आंखौ टेब्लेट होनानै बुहोनानैसो बाथ्रा बुंबावदों नोंखौ गारथाराहाय आं मा जादोंलै बिसोरना बुथारगोनहाय आं नोंखौ दिनै हेय आइदै ओइ मा खालामनांगौ दाना मिथिया माबा मोनसे खालामनानै मानिनांसिगोन सार निमाहा होदो सार निमाहा होदो सार निमाहा होदो जोंना गोरोन्थि जाबाय जोंखौ निमाहा होदो नोंखौ बुनो होनना बुवाखैमोन सार निमाहा होदो सार निमाहा होदो बोरैबा नांफ्लांबाय आं दा जेबो बुंनो हाया नोंसोर आंनि न'आव गाबोन थांनांगोन सार जोंखौ निमाहा होदो सार